फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय खुलुमबाय दा BPF आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया खोनाबाय बिश्वजित सारा गावनि मुंखौ सोलायबावबाय प्रमद बर'आबो साननैसोनि उनाव सोलायगोन इउजि ब्रह्मआबो सोलायगोन रोंगोरायाबो साननैसोनि उनाव सोलायगोन जयन्त बसुमतारियाबो साननैसोनि उनाव सोलायगोन मानो होनोबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ थगायबाय गाव गावनि मुंखौ सोलायाबा गावखौ बोरै सिनायथि होगोन सासे आसामनि स्पिकार सासे गेदेरमा दैदेनगिरिया जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेबायदि गावनि मुंखौ सोलायोबा जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव थगायसुला गाव गावनि मुंखौनो लासै लासै सोलायहांबाय साननैसोनि उनाव प्रमद बर'आबो गावनि मुंखौ सोलायगोन रोंगोरायाबो सोलायगोन इउजि ब्रह्मआबो सोलायगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गाव गावनि मुंखौ थाब थाब सोलायग्रा दानि गोहो खुंथायाव थानाय बिश्वजित सारा गावनि मुंखौ सोलायहांबाय नों टप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो BPF मानो दाय जाखो बनते आ गया बात खत्म अभी हमारे घर की समस्या क्या है MP बन के मंत्री बन के एक साथ जाकर पकड़ना है सारे ट्राइबल का नॉर्थ ईस्ट में जितने ट्राइबल MP है मैंने कहा हम सब एक होके हम लोग होम मिनिस्टर के पास जाके हमारी जो समस्या है इस समस्या को हल करने के लिए हम लोग जाके बोलना है रेवती भाई भी बोला एकदम दादा ठीक है मैं भी आके ये देख रहा हूं तो अच्छा है ज्यादा गाली मत दो कुछ दिन आप लोग तो मैं इसी तरह का चिंता कर रहा हूं आज 244 ए आर्टिकल जो ऑटोनोमस स्टेट डिमांड है असम का कार्बी आंगलोंग और NC हिल्स का कार्बी आंगलोंग और NC हिल्स का जो बीजेपी है ये बीजेपी दल ने इसको गठन करने के लिए सिद्धांत तो लिया है रिजोल्यूशन लिया है अगर कार्बी आंगलोंग NC हिल्स के बीजेपी ऑटोनोमस स्टेट के लिए रिजोल्यूशन ले सकता है जिष्णु दा के नेतृत्व में एमसीदा और मेवार और रेवती हम सब जाके त्रिपुरा लैंड के लिए क्यों बोल नहीं सकता बोल सकता है सारे बीजेपी जितना ट्राइबल है ट्राइबल सेल बीजेपी है इस ट्राइबल के मुद्दा को ट्राइबल सेल बीजेपी के उसके जो मीटिंग है उसमें रिजोल्यूशन लेना चाहिए कि त्रिपुरा लैंड समस्या का समाधान कर देना चाहिए और इसके लिए हम लोग प्रधानमंत्री के पास चले जाएंगे पार्टी जो भी हो बरफ बरफ है बबे कारणखौ लानानै BPF खौ जेबो मावाखै इउजि ब्रह्मनि गोलाव सम दैदेनगिरि जानाय बिथाङा मोनसे बिदिन्थि होदो जे बिथाङा बर' समाजनि थाखाय मा मोनसे खामानि मावफुंखो मोजां बाथ्रा मोजां लेक्चार होनाय मोजां साननाय बे गिदिर बाथ्रा नङा मोजां सिन्ताखौ बयबो खालामनो हायो खिन्थु मोगथाङाव माबा मोनसे बुस्थु मावफुंनायासो गिदिर बाथ्रा दिनै बबेखौ मावदों प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होनानै बिथाङा दिनै संग्राम खालामगासिनो दं खिन्थु बर' हारिनि थाखाय बिथाङा बबे मोनसे खामानिखौ दासिम मावनानै लाबोनो हाखो उनाव हायो ना हाया आं बेखौ मिथिया जुदि मावनानै लाबोनो हायाबा नोंनि नेतृत्व होनायनि मा ओंथि दं बेबायदिखौ बर'आव थाखो बहुद नेताया नेतृत्व होबोदों थेवबाबो जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन BTC सरकाराबो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहुत माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं बे समाव BPF सबसे गोख्रोंमोन जेरावबो MLA दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय BPF नि हालोदा बै समनि नंलिया दा BPF आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो BPF दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके BPF माने मैया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे
मोजां जादों नाथाय बिपिएफआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो इउजि ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं दिनैबो बाहायबाय थादों इउजि ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेयावनोसो थाफायो आगोलाव बिपिपिएफमोन बेवहायसो थाफालायबाय बिनि उनाव माबा पिसिडिआर जाबाय बेयावसो थाफालायबाय बिनि उनाव बिपिएफखौ गारनानै इउपिपिएल बानायबाय बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय खालि इउजि ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसिनि राजखान्थि शक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावहैनायसो बेहा प्लेन बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया बिनि फोरमाना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जुदि इउपिपिएल नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै एमएलए फाथिदोंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु बिपिएससि सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड एनडिपि सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' बिपिएफ खामग्रा इउपिपिएल खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु एनडिपि आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा बिपिएफखौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना बिपिएफखौलाय जाय सिआइटि जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो मोनदों बिनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनगोन नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ बिटिसि ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्री मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव एमए एमएससि फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनगोन नामा मानसिया मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया इउपिपिएल इउजि ब्रह्म जायहा समाज जिबनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैगोन नामा थाफाया दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोरो ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसोरनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा बेफोर टटेलि राजनैतिक मोनसे स्वार्थजों बिथांमोना खामानि मावनाय आलादा रायजोआ बिसोर नङा जों मावनानै दोननाया बांसिन आवगायनानै दं आरो बे इलेक्सन जोबनायनि उनाव बिथांमोना माबायदि खामानि मावो नायब्लानो जाबाय बिसोरनाबो खुनु सेपारेट स्टेट नङा सेपारेट स्टेटसिम बिसोर आन्दोलनखौ लाङा माबा मोनसे सुक्ति खालामनानै जास्ट गावसोरखौ जाहिर खालामनाय बर'नि थाखाय माबा मोनसे खालामदों खिन्थु आलादा रायजो बड'लेण्ड बेसिम बिसोरो संग्राम खालामनाय मानसि नङा बिसोरनि टारगेटआ बे इलेक्सनल' कानुन खगोरा ब्रह्म बिथाङाबो अलरेडि जेरावबो लेक्साराव बुंदों जे बिथाङा बेनिफ्राय देरहालांखांबा 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जिखुनु प्रकारेबाबो सुक्ति खालामहोगोन होनबाय थादों सुक्तिया बर' रायजो जाया सुक्तिया बुजा फरासो जायो कमप्रमाइससो जायो होमब्ला आलादा रायजो नागिरनो थांनो नागिरदों नामा इउजि ब्रह्मआ नङा इउजि ब्रह्मआ एमपि जानो थांनो नागिरदों आरो एमपि जाखांब्ला बिथाङा बे आन्दोलनखौ फोजोबनानै गावनि राजखान्थि हान्जायाव रायजो राजाखौ लाफानानै राजखान्थि भाबै खामानि मावलांनो नागिरदों 2020 सनाव जागोन जोंनि काउन्सिलनि इलेक्सननि थाखाय बिथांमोना तालिम होगासिनो दं रिहार्सल होगासिनो दं बाखि जेबो गैया गतिके एखे आरो खोथा बाथ्राया बेनो बिसोरल' मोनजायो नामा बिसोरनो जाजोब्बाय गावसोरल' जाबाय थारमाने मा जोंबो जानांसिगौ जोंबो मोननांसिगौ नङा होमबा गतिके बिसोरबो एकदम खाप खापसो जानानै दं बिटिसिखौ नायहरनानै बोरैहाय गावसोरबो जानो हायो